So guys, नै जोंहा हांसो बेदर जानोसै मासेखा हांसोआ दहाय आङो हांसो गथाखौ खोन्थानो बावबाय ओमफ्राय गोदानायखौसो नै खोन्थानो रोंबाय आं दासो बिनानावमोनखौ हांसो बेदर जानोसै हांसो बेदरजों आलुखौ बिराद गोथाव मोनो गथ'फ्रा आलु होनबाथाय थैना थांखाङो ओंखायनो आं आलुखौ जि बुरजा हाबाय ओमफ्राय इयावथ' मस्ला मस्लि रेडि ओमफ्राय इयाव पियासाबो खामबायानो ओमफ्राय ओरैजाय आयौ ओरैजाय नै जोगोनार बिजौजों दाउदै होगोन आं नै लकेल दाउदैबाव दाउदै दैनै ओमफ्राय दालिखौ सोमना दोनबाय नै दालिखौ कुकाराव डाइरेक्ट रुगोनसो हांसो बेदरा बिराद थाव जाखानाय जासिगोन नालाय ओंखायनो संगासिनो मस्ला मस्लिखौ होखानोसै गासिबो संख्रि हालदै बानलु गासिखौबो होना लाग्रोनोसै मालाय माथो आङो कार्बि आलंआव सहैना दं नै होनलायो बुरि आंखौ थगायदों आरो इयो होमबा नोंखौ दानि खोन्थाबाय नामा মই কাৰ্বি আলঙত আহি পালো নহয় जि मोजां नुदोंना कालारखौ नै हांसो बेदराव थांसिगोन खै केजिमोन हांसोआ सुवाखै सेरसे जानो सेरसे जानो 100 ग्राम खमनो नै जोंना हांसो बेदरा 500 टाका मायो दामा 500 टाका मासे गथा लाबोनायखाय 500 टाकानो बिदियावथ' 600 मस्त गोरना खोबना दोनथ'नोसै नै डिजाइना आयौ दाउदै होनोसै इयाव हलाय दाउदैखौ होनो दैबेसे होनो लकेलफ्राथ' बारा एरालै लकेल दाउदैया ना सालानियासो बिराद एरो जोगोनार बिजौजों दाउदै जानो बिराद गोथाव मोनो आं इदि मोनहोनोसै एखै दालिजों थाइगिर रुहरबाय ओमफ्राय दा बेदरखौ नायनि हांसो बेदरा रेबबाय दा आलुखौ हरनोसै आलुआबो बेदरजों समान जाखाबाय जोंना बिनानावफोरा आलुल' गोथाव मोनथारो बिरादनो आलु होनबाथाय थैना थांखाङो आलुआ फिसा जालाङो जाथ'बाय दा खोबना दोनथ'नोसै
गैया नांथाबदों माथो दायो दै हरनोसै दहायनि मस्लानि दै दंमोन बेखौ होनसै बास दा खोबना दोनथ'नोसै थिगसे ग्लब ग्लब गोदौबाथाय मा होनो दुन्दिया होनानै खांनोसै बा जाबाय बेखौ ओंखाम जानो हाबाय स' गाइस जोङो मेला नायना फैखांबाय बिशालावबो हाबना फैखांबाय ओंखाम ओंख्रि संगासिनो दा ओमफ्राय गथ'फ्रा मा खालामदों नायदो सोर सोर गावबागाव माने गासिबो ज' माबायानो थाखाया माने गावबागाव एक्सट्रा गोजा सोरबा मा खालामदों आं खोन्थानि र' इसोरखौ सासेया मालाय ओमफ्राय सासेया मा खालामगासिनो नोंलाय आइलाय सानैयानो शर्ट्स नायगासिनो आं सिनाखि होना होनि नै बियो जाहैबाय माइना बियो आनै गिदिरनि फिसाजो बे हारसिं ओमफ्राय बियो जाहैबाय रिया पप्पी बे पप्पीजों बे रियाजों आनै फिसानि इसोर सानैया ओइ लिना ओरै नाय बियो आदैनि आरोना आदै उन्दैनि इसोर साब्रैया सब फिसाजो सासे रिया लाहानाल' सानै इसोरनावथ' बे हारसिंल'खा लिना लाहानाबो लिना हारसिंल'खा रिया लाहाना सानै जाबाय आरो ओरैजाय जोंहानि न'आवबो आं हारसिं फिसाजो ओमफ्राय फंबाय सासे फंबाया बियो दा डिब्रुगड़आव दं फैयाखै जोंना बिसिनि रावबो गैखाया सब हिनजावसा पार्टि गोजा जोंना ओइ माबायदि नांदों देलाय होनलाय शिबसागर फैनानै बल' बायदि मोनदों माइनायाथ' फैखांखाबाय रियाबो फैबाय होमबा रिया आरो फैबावना माबायदि मोनदों रिया मोजां पप्पियालाय पप्पिलि पप्पियाथ' मोजां मोनखागोन लिनाया एबार फार्स्ट टाइम फैदो जोंनाव मोजां नांदों लिनायाबो बिब'नि न'आव माने बिब'नि रुमाव न'थ' नङा बरियानो गोदौबाय दं नै बे दैखौ रानजोबहोगोन आरो ना स' गाइस नै फाइनालि हांसो बेदरा मोनबाय जोंनिया नायदो एसे रानबावनांगौ दैखौ एसे रानबावनि होमबानो जाबाय ओमफ्राय दुन्दिया गोरलै हरनोसै होमबानो मोनबाय नै दुन्दियानोसो मोनबाय हांसो बेदरा जोंना संख्रि साखिबानो जाबाय दुन्दिया एसेसो जाबावबाय वाव गोथाव नुबायलै पप्पी गोथाव नुथारबाय
संख्रि साखिजों पपि बोरै जाखो गोथाव हांसो बेदरा गोथाव रिया गोथाव कैसे नाय पपि रिया हायावसो डाइनिं टेबोलबो गैया जोंहा माइना लिना केनेगा खाना गोथाव जादोंना दंबावोसो हांसो बेदरा नांबावगौबा सोरनोबा दानि सानथामसो जाबाय Jadi aku?